खौरांगिरि बिथांमोनखौ आङो बरायबाय नमस्कार। सानब्रैसो आगोल दिपेन बर' बिथाङा बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्ड दाबो थिगैनो दं, कोनो डाइल्यूशन जायाखै, स्क्रैप जायाखै, बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन जे बिटिसिआ मोनसे न' आरो बिटिआरआ मोनसे न', बिटिसि न'खौ जों रिनोवेशन खालामनानै बिटिआर खालामदों बेबायदि बुंलाबायदों। दा बिथांनि बे बुंनायनि सायाव आङो साननैनि परे बिथांनि जुक्तिनि एगेन्स्टै काउंटार मोनसे स्टेटमेंट होदोंमोन। बे आं काउंटार होनाय स्टेटमेंट होनायनि उनावहाय बिथाङा खर' गरम जानानै आरोबाव गोदानै होफिनबावदों। बिथाङा गोथौयै साननानै होखो ना थौलेयै सानना होखो ना गरम जानानै होखो, दा बिथाङा अपेन डिबेट जेनाखि जोंनि गेजेराव खालामनो जे हांख्रायदों, बिथांनि बे अपेन डिबेटनि बे इनभाइटेशनखौ खावलायनायखौ आङो गोसो गुदुङैनो नाजावबाय, बरायबाय बिथांखौ जे जातिनि सार्थनि थाखाय जोंनि सोरहा बिटिसिनि सायाव बेसेबां कनसेप्ट, बिटिआरनि सायाव बेसेबां कनसेप्ट दं, बे जिनिसा स्पष्ट जानांगौ, रायजोफोरनो मिथिहोनांगौ। दिनै दिपेन बर'आ बिटिसि एकर्डआ बिटिआर एकर्डनि दारै कुनु धरननि डाइल्यूशन जायाखै, स्क्रैप जायाखै बुंलाबानो जाया। स्क्रैप जायाखै जानो हागौ, माने ब्लैक एंड व्हाइट, किन्तु डाइल्यूशन खालामनानै बे बिटिसिनि जेनाखि जोंनि मोनखानाय पावर एंड फांशनफोरखौ डाइल्यूशन खालामनानै आल्टिमेटलि स्क्रैप जानायखौ जों नुदों। खारन बिटिसिनि मोनसेबो दफानि बेवहाय दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव कार्यकरि जायाखै। दा बेवहाय गोबां खोथा दङ, आं दिनै गोलावै बुंला। जायखिया बिथांनि बे प्रपोजालखौ आं गनायो, वेलकाम होयो आरो दुंब्रुद गोसोयैनो जोङो बे अपेन डिबेटआव बाहागो लागोन। नाथाय मोनसेल' खावलायनाय, बिथाङा बे अपेन डिबेटनि हांख्रायनाय दायित्वखौ लानांगौ आरो बियो मोनसे अपेन फिल्डआव जानांगौ, हायर सेकेन्डारि फिल्डआवनो जा बा नैबे बिटिसिनि सेक्रेटारियेट कमप्लेक्सनि जे लांदां फोथार बाहायनो जा। बेवहाय मोननैबो हान्जा थागोन, एबसु हान्जा ओमफ्राय जोंनि हान्जा, लोगोसे थार्ड पार्टी हिसाबै दुलाराय रायजो राजा बिथांमोनहाबो खोनासंनो हयथ' लुबैनो हागौ। बेनि एरेन्जमेन्टखौ बिथाङा खालामनांगोन आरो लाइभ टेलिकास्ट बा लाइभ जेनाखि टेलिभिजन जे सिस्टेम बे जिनिसखौ खालामनांगोन, लाइभ टेलिकास्टनि बेबस्थाखौ। आरो बिथाङा जाहाथे फुलि डिसिप्लिन जायो बे डिबेटआ जानानै थाङो, बे जिनिसखौ बिथाङा एसुरेन्स होनांगोन। जोङो रायलायनानै थिग खालामबाय। दिनैनि गेजेरावनो जोङो स्टिकखौ फर्माल जेनाखि लेटार फर एक्सेप्टेन्स अफ दिपेन बर'स इनभाइटेशन बे जिनिसखौ जोङो गाबोननि गेजेराव बिथांनि आखायाव खोख्लैहैनो नाजागोन, रिटेन एक्सेप्टेन्स लेटारखौ। आरो बिनि उनावनो बिथाङा हागौमानि थाबैनो बे अपेन डिबेटनि एरेन्जमेन्टखौ सम्पूर्ण एरेन्जमेन्ट खालामनायनि दायित्वखौ लानांगौ। दा बिथाङा बर' समाजनि मोनसे दायित्वपूर्ण बिबानाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट जानानै माने जानला मोनला जुक्ति गैया, नलेज गैया भाषा बुंलाबायनाय बिराद दुखु मोनथाव। बिथाङा दाखालि गहपुरनि 41टा गामि सोदेरनायखौ लानानै बिराद क्रेडिट लानो लुबैनाय बाथ्रा बुंबाय थायो। जेखौ बिटिसिआव हायाखैमोन बेखौ बिटिआर एकर्डनि दारै जों हाबायनो। आरो बिथाङा एखेबारे इंराजि सोदोब मिथियै बादि बुङो जे 41टा गामिया कन्टिगिउवास होननानै। दा बेनिफ्रायनो दिपेन बर'नि नलेजखौ जों मिथियो जे कन्टिगिउवास जादों नामा। 41टा गामिया फार्स्टनै दैनिफ्राय लारि लारि सिरियालै नांजाबनाय कन्टिगिउवास जादों नामा। जों मिथिनायावथ' बिराद डिस्टेन्स बेथ' नोङो माने जिअग्राफिकेल भिउ लानानै जों जुदि नायोबा सेटेलाइट सिस्टेमाव फैबाय, सेटेलाइट सिस्टेम जाबाय। दा सेटेलाइट सिस्टेमाव काउन्सिल जुदि जायोबा अदूर भबिसतआव जोंहा जोंनि जे बर'लेण्ड, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमा बर'लेण्ड बिनाय बे जाफुंहैनायाव एसे दिगदार जानो हासिगौ। दा नंखायनो बिथाङा बुजिनानै बुङो ना बुजियालासिनो बुङो ना ओरैनो बुंनांगौ होननानै बुङो, माने कन्टिगिउवास जादों जाहैदों 41टा गहपुरनि गामि सोनाया। थिग बेबादिनो बिटिसि एकर्डनिबो गोबां मिनिंलेस बाथ्रा बिथाङा बुङो, बिटिआर एकर्डनि मिनिंलेस बाथ्रा बुङो। दा नैबे अपेन डिबेटआव
बिथांनो जोंनि तरफनिफ्राय कमप्लिटलि बहा बहा डाइल्यूट खालामनाय जादों बबे बबे दफाया बिटिसिनि दफाया बिटिआरनि बबे बबे दफानि दारै डाइल्यूट जादों बेखौ स्पष्ट भाबै रायजोफोरनि सिगाङाव बुंनाय जागोन आं वेलकाम होबाय गोजोन्थों माखासे दैदेनगिरि बा माखासे सकल माने दैदेनगिरिफ्रा जोंखौ माने सोंखारिफिननाय जों नुदों दा अमर सिंह ब्रह्मआ माबा माबि कमेन्ट होनाय आं नुदों खाथियाव दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा दङमोन दा बे बाथ्राफोरखौ लानानै आङो गोदानै बुंनो लुबैयाखै कारन बिथांमोनजों मा जुक्ति आरो मा तर्क होनो जोंनि खोथाया स्पष्ट आरो जों बेयाव कुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया जोंहा कुनु सेकेन्ड थट सेकेन्ड एजेन्डा गैया जोंनि एजेन्डाया जाबाय जातीय स्वार्थ माहारिनि स्वार्थ बिथांमोना सोरबा पार्टीनि स्वार्थआव बुंदोंब्ला बिथांमोना सोरबा व्यक्ति लाबालाबनि थाखाय बुंदोंब्ला आंहा बिनि सायाव कमेन्ट होनो गोनां गैया बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा सिक्स सिडुलखौ सानाव फरायनानै नायदों ना हरनि सिमाङाव नुनानै बुंदों आं बुजियाखै भारतनि संबिधाननि सिक्स सिडुला गावनि जायगायाव मजबुतै बेयो क्लियारै दङ आरो बे सिक्स सिडुलनि बिथायावनो 2003 नि एकर्ड MOS बायदियै BTC दानाय जादों आरो BTAD सिमा बानायनाय जादों 2020 नि एकर्ड बायदियै बे MOS नि बायदियै बेयाव BTR बे एरियाखौ नमेनक्लेचार होनानै BTR सुक्ति खालामनाय जादों आरो बिनि बेलायाव बिथाङा जिफोर कमेन्टफोर होदों बे कमेन्टफोरा थारैनो मिनिथाव आरो बेफोर खोथाखौ लानानै बिथांमोना माने बेबायदि डिबेट खालामबाय थानायनि कुनु जुक्ति गैया होननानै आं बुंनो नागिरो दा बेयाव रायजोफोरखौ बिथाङा मिसलिड खालामदों आरो बेखायनो दावराव देख्रेब नार्जारीया खाथियाव थानानै डिक्टेसन होदों बिथाङा गावनो थोंजोङै बुङोब्ला मोजां आरो बिथांमोना जिखिनि जोंनो जुक्ति होदों एकर्डनि सायाव सिक्स सिडुलनि सायाव जिखिनि अपिनियन होदों बिनि सायाव A to Z टन्न क्लियारिफिकेसन होनो हानाय जोंनियाव केपासिटि दङ केपाबिलिटि दङ आरो आङो खावलायो जे भारतनि सुप्रिम कर्टनि गुवाहाटीनि हाइ कर्टनि सोरबा सिक्स सिडुलनि सायाव PhD डक्टरेट लानाय डिग्री दङब्ला लिंनानै लाबो आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायगोन फारसेथिं बिथांमोना उकिल एडभकेट बिउरोक्रेट्स लानानै जिरायथों बिनि सायाव जोङो टन्न रिप्लाइ होनो रेडि आरो बेयाव जुदि लाइभ मिडिया थायोब्लाबो जों बिनि थाखाय फेस खालामनो थाखाय रेडि